Hello friends, बरायबाय Bodo for official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फाइनाली दिनै आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेट लाबोदों। बेनो जाबाय एक्साइजनि काटअफ फैग्रोगोन ना फरेस्टनि काटअफ फैग्रोगोन। दा गोबां गोनो गोथो जागासिनो दङ आरो सासे केन्डिडेटआ मोननै मोनथाम रिलि होनानै पास जाना दङ आरो खायसेया होनो गोनां दङ। स' बिनि सायाव डिसकास खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन। जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालाम। थ' नोंथांमोना बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। एन्ड लोगोफोर जों थांगोन दायो अफिसियेल नटिफिकेशन माखासे डिटेल्सखौ नायोब्ला जों मोनदों। बे जाबाय नोंथांमोननि फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआ दायो सोलिगासिनो दङ। बेनो जाबाय एक्साइजनि आरो जेल वार्डारनि। स' बिनिफ्राय आसाम फरेस्टनि नोंथांमोना जोब्बाय आरो काट अफ थाबैनो फैसिगोन। दा जोंहा मे मान्थआवनो नोंथांमोननिया साख्रि मोनगोन बा नोंथांमोना जइनिं जानो हागोन बेखौ रोखा खालामखाबाय। स' बिदिब्ला नोंथांमोननि जास्ट काट अफआ बे नोंथांमोना 20 मार्चनि उनाव मोननायनि चान्सआ दङ आरो नोंथांमोना एग्जामा एप्रिलाव जानायनि चान्सआ दङ बा नोंथांमोना जायखिजाया 20नि सिगांबो मोननो हागौ नाथाय 15नि एबा 20नि गेजेराव काट अफ फैनायनि चान्सआ दङ। स' बेनो जाबाय आसाम फरेस्ट। दा लोगोफोर आसाम फरेस्टनि काट अफआ फैग्रोखासिगोन मानोना एक्साइज आरो जेल वार्डारनि रिलिया जाबाय थागोन आरो बे उनावसो जागोन आरो बेनि एग्जामजों फरेस्टनि गोरोबा। स' एग्जामा आलदा आलदा बेखायनो नोंथांमोना थाबैनो मोनगोन फरेस्टनि काट अफखौ आरो नोंथांमोना चान्सखौ मोनगोन। बेनो जाबाय आसाम फरेस्टआव जइनिं जानो। स' बिदिब्ला लोगोफोर जोंहा एग्जामा मोननै रोखोमनि दङ। मोनसेया जाबाय 100 मार्क्सनि आरो मोनसेया जाबाय 50 मार्क्सनि। जायफ्रा कनस्टेबल लेभेलाव 50 मार्क्सनि आरो जायफ्रा ग्रेड 1 नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जाम होनांगोन बेखौथ' मिथिखाबाय आरो बे एग्जाम जोबनाय लोगो लोगो गावगाबागाव पस्ट वाइसआवहाय सिलेक्शन प्रसेस थाबावो। बेनो जाबाय ग्रेड 1आव आरो फरेस्ट गार्डआव नोंथांमोना थाबायनांगोन एन्ड एएफएफआवहाय नोंथांमोना थाबायनाङा खालि भाइभा टेस्टल'सो लास्टआव नाथाय गासैबो पस्टआवनो भाइभा टेस्ट दङ। सबसे गोलावसिन प्रसेस जाबाय ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्ड। स' बिनिफ्राय जोंहा दायो फैनो गोनां काट अफआ स' गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ। स' 30 प्लास थांगोन ना थाङा एबा खम थांगोन नामा। स' 30 थांखागोन 30 थांगोन बिनि एसे बारा थांगोन बा नोंथांमोना जायखिजाया बिनि खाथियाव नांगोन मेल केन्डिडेट हिसाबै नाथाय फरेस्ट ग्रेड 1आवहाय एसे खम थांनायखौ नुनो मोनगोन मानोना स' मेक्सिमाम खम नाम्बार मोनदों। देन बिनिफ्राय एएफएफ आरो गार्डआव 30 हमना ला कमना 30 जाना दङ एन्ड हिन्जावफ्रा 27निफ्राय हमना ला 29नि गेजेराव बेबायदि कमन काट अफखौ जोङो लानो हायो। नाथाय बे सोनारगोन नोंथांमोननि क्वालिफाइड जानायनि सायाव मानोना बे जाबाय नोंथांमोननि पस्टआ अल आसाम वाइसआवहाय थ' नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइस मोनाखै जेला स' बेखायनो काट अफआ एसे गोजौ थांगोन अब्लाबो नोंथांमोना जेबो नार्भास फिल जानाङा। स' नोंथांमोना लाकिखौ नायदो मानोना बेयाव लेंहरगोन 1:5 केन्डिडेट नोंथांमोनखौ लेंहरगोन बेयाव नोंनि नामाबो थानो हागौ। स' बिनिफ्राय नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था मानोना गोबां फैगासिनो दङ जेल वार्डारनि नोंथांमोना रानिंआ 1600 मिटार आरो लोगोसे एसआइआवबो बेखौनो खारनांगोन। एसआइनाबो थाबनो जागोन एग्जामा आरो नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ मोनलांबाय थागोन। दा जायखिजाया काट अफ होनोब्ला गोबां कमेन्ट्स खालामदों नोंथांमोना कमिउनिटि टेबावहाय। स' कमेन्ट्स खालामनाय बायदिब्ला नोंथांमोना बुंदों 28 प्लास बांसिन मोननाय दङ। देन बिनिफ्राय 33 साफा सानै मोनदों आरो 30बो मोननाय दङ। स' नोंथांमोना बेखौ कमेन्ट्सखौ नोंथांमोना कमिउनिटि टेबाव होनानै दोनगासिनो दङ। स' बिनिफ्राय नेक्स्टआव आरोबाव हानायसेबां होबावगोन आपडेट नोंथांमोननो। दायो लोगोसे आसाम फरेस्टनि नोंथांमोना टुइटार पेजाव थाङोब्ला माखासे रिभिउ मिटिं जानाय नुबाय थागोन जेराव नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ थाबैनो मोनसिगोन आरो काट अफ नोंथांमोना थाबैनो फैसिगोन आरो बेखौहाय एग्जामखौ नोंथांमोनखौहाय कन्डाक्ट खालामनाय जासिगोन। जायखिजाया बे नोंथांमोननि हमना ला एप्रिल मार्चनि नोंथांमोना बेखिनियावनो मोननायनि चान्सआ दंखायो। देन बेनिफ्राय मेयाव साख्रि मोननायनि चान्सआ दङ। दा मेयाव आसाम फरेस्ट हेल्थ बेनिफ्राय आसाम पुलिस गोबां रोखोमनि साख्रि नोंथांमोना गोदान एपइन्टमेन्ट लेटारखौ खानाफारायाव होनानै स' बिथां सिएमआहाय आपडेट होखादोंमोन जेला स' नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन। देन बेनिफ्राय लोगोफोर दा जोंहा एडमिट माब्ला मोनगोन होनोब्ला बे एडमिट कार्डआव क्लिक खालामदो। दा एडमिट फैनो गोनां दङ बेनो जाबाय नोंथांमोननि एसआइ लेभेलनि। स' नोंथांमोना एसआइ लेभेल एप्लाइ खालामदोंमोन आरो बे एडमिटआ नोंथांमोना थाबैनो फैगोन आरो एग्जामाबो नोंथांमोना बे एप्रिल दाननि सिगांनो जानायनि चान्सआ दङ। दा बेनोमोन आरो लोगोफोर दिनैनि माखासे आसाम फरेस्ट रिलेटेड आपडेट। आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना ला जाहाथे गोदान जब्सनि आपडेट मोननो हायो।